खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो रेशन कार्डनि मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों लोगोफोर। जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दङ बा जाय बिथांमोननाव रेशन कार्ड दङ बिथांमोनहा 1 आगस्टनिफ्राय 1 आगस्टनिफ्राय नोंथांमोनहा मा जानांगोननो 30 आगस्टनि गेजेराव नोंथांमोनहा रेशन कार्डआव मबाइल नाम्बारखौ आपडेट होनांसिगोन लोगोफोर। बियो जोंनि आसामाव जानानै फैगासिनो दं आगस्टनि 1 थारिखनिफ्राय। दा नोंथांमोना 1 आगस्टनिफ्राय 30 आगस्टनि गेजेराव नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामाब्ला नेक्स्ट मान्थआव नोंथांमोनहा जेब्ला रेशन मोनगोन अब्लानिया नोंथांमोना रेशनखौ मोननो हानाय नङा लोगोफोर। बेखौ गोसोआव लाखा लोगोफोर। बेखौ आसाम सरकारा मोनसे नेम बानायनानै लानानै फैबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोनहा जि दखानाव रेशन कार्डनि मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामनो थाङोना लोगोफोर, नोंथांमोना बे समाव नोंथांनि रेशन कार्डआव होनाय जि मबाइल नाम्बार, बे मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक थानाय जाथारनांगोन लोगोफोर। जुदि आधार कार्डजों नोंथांमोननिया मबाइल नाम्बारा जुदि लिंक गैया अब्लानिया नोंथांमोननिया बे रेशन कार्डआव बियो आपडेट जानाय नङा मबाइल नाम्बारा। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखा। जाय बिथांमोननियाव आधार कार्डआव मबाइल नाम्बार होजादोंमोन बै मबाइल नाम्बारखौसो नोंथांमोननियाव नांफिनगोन लोगोफोर, आरो बेखौसो नोंथांमोना रेशन कार्डआव आपडेट खालामनो हागोन मबाइल नाम्बाराव, नङाब्ला नोंथांमोना हानाय नङा। बेखायनो सोरबाफोर जुदि सोरनिबा महिला आइजोफोरनियाव जुदि नोंथांमोननियाव आधार कार्ड दङब्ला बा बिनि नामाव रेशन कार्डआ दङ नाथाय बिथांनियाव आधार कार्ड दङ, आधार कार्ड थानाय जायफोर महिला आइजोफोर दङ बिथांमोननियाव मबाइल नाम्बार गैयाब्ला नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ थाबनो चेन्ज खालामनानै लाखादो लोगोफोर, नङाबा नोंथांमोना प्रब्लेमाव गोलैनो हागौ। बेखायनो नोंथांमोना आधार कार्डआव जि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बे मबाइल नाम्बारखौसो बे रेशन कार्डआव नोंथांमोनहा दखानाव थांनानै आपडेट खालामनानै लाहैनो हागोन। नङाब्ला नोंथांमोनहा बेखौ आपडेट खालामनो हानाय नङा लोगोफोर। बेखौ गभर्नमेन्टआ मोनसे नटिसफोर सौनानै होखाबाय लोगोफोर। नोंथांमोनहा जाहाथे थाबैनो आधार कार्डआव थानाय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोनहा गैयाब्लाथाय चेन्ज खालामना लाखायो आरोना 1 आगस्टनि सिगां। जेब्ला आगस्टआ जानाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा बे आपडेटआ जानानै फैगोन अब्ला नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ मोननायाव गोब्राब जागोन आरोना लोगोफोर। अब्लानिया नोंथांमोनहा नोंथांनि रेशन जानायाव रेशन दखाननिफ्राय रेशनखौ मोननो हानाय नङा लोगोफोर। बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय आरोना लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जुदि नोंथांमोनहा जेब्ला रेशन लायनो थांगोन नेक्स्ट मान्थआव नोंथांमोना जेब्ला आपडेटआ जाखांनायनि उनाव नोंथांमोना रेशन लायनो थांगोन रेशन दखानाव, अब्लानिया नोंथांमोना जाय बिथाङा रेशन कार्डआव नाम दङ बिथाङा थांनानै मबाइलखौबो लांफानांगोन लोगोआव। मबाइलखौबो लांफायोब्लासो नोंथांमोना बे लिंकआव होनाय मबाइल नाम्बाराव OTP मोनसे फैगोन लोगोफोर। बे OTP फैनायखौ नोंथांमोना रेशन दखानाव होनांगोन आरोना लोगोफोर। बे OTPखौ एक्टिभ खालामब्लासो नोंथांमोनहा बेवहाय रेशन जानायनि जि रेशनफोर दङ बेखौ नोंथांमोना मोनबोनो हागोन आरो लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना बे मबाइल नाम्बारखौ लांफायाबाथाय नोंथांमोना रेशनखौ मोनबोनो हानाय नङा। दानिया लोगोफोर नोंथांमोना बुजिनो हाबायना दानि जुगाव मबाइला माबायदि गोनांथि जानानै फैदों। आरो बेजों लोगोसे मोनफ्रोमबो मासावनो नोंथांमोना रेशन मोननो थाखाय दानिया नोंथांनि रेशन जानायाव बाहायनाय जि सिमफोर बेखौ नोंथांमोना रिसार्ज सोनांसिगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना दा बुजिखाबाय। बेखायनो नोंथांमोना सोरबाफोरनि मबाइल नाम्बारा गोमानानै दङब्ला, आधार कार्डजों लिंक खालामनाय मबाइल नाम्बारा गोमानानै दङब्ला नोंथांमोना थाबैनो आधार कार्ड सेन्टाराव थांनानै आपडेट खालामहैफिन आरो गोदानै नोंथांमोना नाम्बारखौ चेन्ज खालामनानै लाबानो जाबाय। आरो जाय नाम्बारखौ नोंथांमोननि न'खराव बांसिन इउज खालामो बेखौ नोंथांमोना बेवहाय आपडेट खालामनानै लाहैयो आरो आधार कार्डआव। आरो मोनसे खोथा नोंथांमोननो फोरमायनो बावदों आङो लोगोफोर, नोंथांमोना बे मबाइल नाम्बारखौ रेशन कार्डआव जि मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना आपडेट खालामगोन, अर्थात जि मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना होगोन रेशन कार्डआव, बे मबाइल नाम्बारजों मोनसेल' रेशन कार्डआव होनो हागोन लोगोफोर। नोंथांमोना मोननै मोनथाम रेशन कार्डआव होनो हानाय नङा। बेखौ आं नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट आपडेटआव बेबायदिनो लोगो मोननो हाथों।